हेलो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं बेलासिनि माखासे रादाब लाना फैदों जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदान बा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे लाइक कमेन्ट खालामनो दाबाव दा बिदिब्ला दिनै माखासे निउस आपडेटनि सायावथ' गिबि निउस आपडेट हिसाबै दङ बिपिएफनि गोख्रों मावथि आरो डब्लिउपिटिडिसिनि मन्थ्रि चनदन ब्रह्मनि हेंथायै UBPOआ खुद्रिखांदों बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ लानानै फैगौ 7 सेप्तेम्बर 2020 खालारखालि बिटिसिनि बायजोआव थानाय गं 21 जिल्लाफोरखौ लानानै खौसेथि बर' सुबुं आफादा 1 घन्टानि सुबुं खुद्रिखांनाय हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि थांनाय 31 आगस्ट 2020 आव बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ आसाम एसेम्ब्लियाव WPTSBC बिफाननि मन्थ्रि चनदन ब्रह्मआ बिल पास खालामनानै होयैनि थाखाय खौसेथि बर' सुबुं आफादा हाग्रामा महिलारि प्रमिला रानी ब्रह्म आरो चनदन ब्रह्मनि हेंथायै बिथांमोनखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। नैथियाव दङ उदालगुरि जिल्लानि गरायमारि गामिनि डाक्टर राहुल बसुमतारी 25 बोसोर बैसोनि बिथांखौ थांनाय शनिबारखालि खास्रि बिस्रि बुथारखुमादोंमोन। बिथाङा जेल हयकिया हमिय'पेथिक मेडिकेल कलेज जरहाटआव जुनियर डाक्टर महरै खामानि मावगासिनो दंमोन। जरहाट पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों 24 घन्टानि गेजेरावनो डक्टर राहुल बसुमतारीखौ बुथारग्रा दिगन्त तातीखौ हमना मोनो। बुथारग्रा दुथांनि आखाइनिफ्राय राहुल बसुमतारीनि मबाइल फन बोखांनो हायो। एरैहाय राहुल बसुमतारीनि AS03Y82B1 नाम्बारनि रयेल एनफिल्ड बाइकखौ दासिमबो मोनाखै। जाथायनि गुबै बाथ्राखौ मिन्थिनो जरहाट पुलिसा नायबिरगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादा बुथारग्रा सुबुंखौ बा बुथारग्रा दुथांखौ नैबे सुबुङानो बिथांखौ सोरखार आरो पुलिस बिफाना थाबैनो नायबिजिरना जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ फास्ट ट्रेक आदालतनि गेजेरजों गोख्रों साजा होनांगौ होननानै आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालनो गांसे गोसोखांलाय दैथायहरो आरो दुखुथिया डक्टर राहुल बसुमतारीनि नखरनिसिम गोथौयै दुखु मोननाय फोरमायो। नैबेनो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादा सर्बानन्द सन'वालनो हरनाय आर'जलाइया। थामथियाव दङ आसामनि बारग' CM प्रफुल्ल महन्तनि देहाया मोजां थासारियाव फैबाय थ' बेनि थाखाय बेखायनोसै। बेनि उनाव दङ ब्रैथियाव दङ धुबुरीनि जसकालाव सारअन्थाइ गावनानै सासे सुबुंनि जिउ खहा। सानै सुबुं ना हमनो थांदोंमोन। बे समावनो सारअन्थाइ गावनानै सासे थैयो आरो सासेया गाज्रि जखम जायो। थैनायनि मुङा हामिदुर रेहमान। बाथियाव दङ आसामनि नाम्बार 1 इउटुबार डिम्पु बरुवा बिथांनि चेनेल डिम्पुस ब्लगनि चेनेला दिनै 1 मिलियन साबस्क्राइबार मोननो हाबाय। दथियाव दङ राफिकुल इस्लामखौ पुलिसा हमबाय। साननैसो सिगां शुक्रबारै फुङाव गावनि हिन्जाव आरो गथ' सानैनि देहायाव पेट्रल लुना सावनानै खारखुमायो आरो बेवहाय हिन्जाव आरो फिसाजोआ थैयो। फिसालाया दा मेडिकेलाव दं। फिसालाया थाङो माने थैयासै। बिथाङा मरिगाव जिल्लानि मौराबारियाव खारखुमाना दंमोन नाथाय जरहाट पुलिसा संदाननानै हमनो हाबाय बिथांखौ। नैबे सावगारियाव नुनानै बिथाङा राफिकुल इस्लाम बिथांखौ हमबाय जरहाट पुलिसा। स्निथियाव दङ ससियेल मिडियायाव थानाय 2 सेप्तेम्बर खालि माने थांनाय 2 सेप्तेम्बर खालि सासे सुबुङा पाकिस्तान जिन्दाबादारिया इन्डिया मुर्दाबाद मदिखौ बमाजों उरायहोगोन होननानै धुपधरा थानायनि सिङाव थानाय आम्बारि मुस्लिम पारानि माहादुर इस्लाम मुंनि सासे सुबुङा पस्ट खालामदोंमोन फेसबुकआव। थ' बेखौ लानानै माखासे आफादफोरा बिथांखौ FIR होयो हादोरनि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय। माखासे जेरै आबसु आसु बायदि आफादफोरा बिथांखौ FIR होयो। दाइनथियाव दङ साख्रिनि खौरां। रेलवे बिफानाव 1,20,000 भेकेन्सि ओंखारदों। अनलाइन एग्जामा 15 डिसेम्बरनिफ्राय माने 15 डिसेम्बर खालारनिफ्राय जागायगोन होनना बुंदों। बे खोथाखौ मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बुंदों रेलवे बिफाननि CEO बिन'द कुमार यादव। दासिम 42 लाख सुबुङा एप्लाइ खालामबाय होननानै मिथिनो मोन्दों। JEE आरो NEET आनजादनि उनाव बे थांखिखौ लादों रेलवे बर्डआ। थ' दिनैनि भिडिअ एसेनोसै। जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट खालामदो। एसेनोसै गोजोन्थों।